मुन ब्रह्मआ जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो। बिथाङा नाना माना पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ बे मुन ब्रह्म। बिथाङा इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय हयथा लीला जादों बिटिसिआव होननानै बिथांनि बे बुंनायखौ दुखुसो मोनदों रायजो राजाफ्रा। दिनैहाय 4,000 5,000नि बारा मानसिया दिनै बे दुखुनांथाव हाग्रामा महिलारिनि थाखाय बिथांनि मानगोनांनि थाखाय दुखुनांथाव। बिथाङा 20,000 15,000 मानसि ओंखारहोनो हानांगौमोन आरो बिथांनि समा जोब्बाय। बिथाङा ओंखारहोनो हानायबो नंला। 17 बोसोर सालायनायनि थाखा फैसा एसे दंबावो। दा बे थाखा फैसाखौनो बिथांमोना बाहायै रायजो राजाफोरनो दिनै थाखा फैसा हरनानै बिदि मानसि बुथुमबायगासिनो दं। दिनै बिथांमोना फुड रेलि सान्थिनि रेलि खालामदों। बे सान्थिनि रेलिखौ बै 17 बोसोराव गोसोखांनानै खालामोमोनब्ला हयथ' जोंनि बे बिटिआर बा बिटिसि एरिया मा जागौमोन। दिनै जोङो इउपिपिएल दोलोआ दिनै बे सान्थिखौ नागिरैनो दिनै जुजियै दिनै सरकार सालायफैदों। दिनै बे पर्यायाव दिनै सान्थि परिबेश फैनायनि उनाव बिथांमोनहा माबा मोनसे एक्टिं नाटक खालामनानै बिथांमोनहा दिनै गिदिंबायनानै रेलि खालामगासिनो। दिनै बिथांमोनहा माखासे 17 बोसोर सालायनायनि थाखा फैसा एसे दंबावो। दा बे थाखा फैसाखौनो बिथांमोना बाहायै रायजो राजाफोरनो दिनै थाखा फैसा हरनानै बिदि मानसि बुथुमबायगासिनो दं। थांनाय नै 23 तारिखआव मोनसे देबोरगाव मोनसे रेलि जादों। बेयाव जोङो स्पटआवनो थानानै नायफाबाय थादों। सोर मानसिया जोंनि देबोरगाव समस्तिनि मानसिफोरखौ जों सिनायजोबो। जोङो सरलपारानिफ्राय लानानै जोङो क'क्राझार टाउनसिमाव जोंनि साफ्रोमबो भटार्सफोरखौ जों गामिफोरनिफ्राय हाबनायखाय जों मिन्थिजोबसै। दा बेयाव जोङो रेलियाव नुनो मोन्दों बनरगावनिफ्राय फैनाय माखासे मानसि खमसे खम बनरगावआव 2,500 जन मानसि जादों। बे मिथिं जोबनाय लोगो लोगो बिथांमोना फैफाजोबनानै देबोरगावनि मोनसे गावसिनि रेलिखौ मोनसे समायना खालामफैदों। समायहोनायनि मोनसे एक्टिं खालामदों। दा अरिजिनेलि मानसिफ्रा बाव गैया। दा माखासे दिनै बिथांमोननि बेनाराव लिरनायखौ आं नुदों देबोरगाव ब्लकनि मोनसे मिटिं होननानै। खिन्थु बेयाव देबोरगाव ब्लकनिल' मानसि गैया। दिनै सरलपाराफोरनिफ्राय एसे एनै थांदों। माखासे ओरैनो जायफ्रा गोदोनिफ्रायनो गावसोरजों नांथाबनानै थाफाबाय थादों दिनै बे बेक्तिफ्रा ओंखारदों। आरो मोनसे लाजिथाव खोथा दिनै 15 बोसोर सिफ जानाय सासे हाग्रामा महिलारि बिथाङा मानगोनां हाग्रामा महिलारिया गावनि समस्तियाव मिटिं लेंनायाव बिनि समस्तियाव आं लुबैदोंमोन आङो बिर'धि दलनि आङो इउपिपिएलनि सासे देबोरगाव ब्लकनि प्रेसिडेन्ट जानानैबाबो आं लुबैदोंमोन 15,000 मानसि ओंखारबा हामगौ सानदोंमोन। जिहेतु बेयाव 15 बोसोर सिफ जाबोनाय बिनि समस्तियाव दिनै 4,000-5,000 जानाया खोब दुखुनांथाव खोथा। खमसे खम 12,000 जाब्लाबो आंबो खुसि जाफागौसोमोन। मानोना बिथांनि मान सन्माननि खोथा दं। दिनैहाय नोंथांमोना नुदों रायजो राजाफ्रा नुदों दिनैहाय 4,000-5,000नि बारा मानसिया दिनै बे दुखुनांथाव हाग्रामा महिलारिनि थाखाय बिथांनि मानगोनांनि थाखाय दुखुनांथाव। बिथाङा 20,000 15,000 मानसि ओंखारहोनो हानांगौमोन आरो बिथांनि समा जोब्बाय। बिथाङा ओंखारहोनो हानायबो नंला। मानो आरो माखासे भाइरेल खोथाफोर ओंखारबाय थादों। दिनै रायजो राजाफोरनाव मोनसे दुखु मोनदों। दिनै बिथांनि बिबोनांना मा जायो मानगोनां हाग्रामा महिलानि बिबोनांना मा जायो मुन ब्रह्म। बिथाङा इउपिपिएल सरकार फैनायनिफ्राय हयथा लीला जादों बिटिसिआव होननानै बिथांनि बे बुंनायखौ दुखुसो मोनदों रायजो राजाफ्रा। जायनि थाखाय बिथांमोननि हाबाफारिफ्राव रायजो राजाफ्रा ओंखारनायनिफ्राय गोजान जादों। दिनै टाउन एरियानिफ्राय बिथांमोना नुदोंना नुवाखै आं नुदों। आं बुंनो हायो दिनै टाउन एरियानि जोंनि बर'नि अनगायै दस्रा कास्टनि मानसिफ्रा दिनै बे मिटिङाव बाहागो लायाखै। दिनै राजबंसिफ्रा बाहागो लायाखै, बाङालिफ्रा बाहागो लायाखै, आदिबासिफ्रा बाहागो लायाखै। जायफोरा गोदोनिफ्राय गावनिफ्राय थाखा फैसा जाबाय थादों बिसोर बाहागो लादों। दिनै हयथा लिलाया बबे समाव जायामोन जोंनि रायजो राजाया मिथिगौ। दिनै गोबां जोंनि बर' बिमाफ्रा रान्दि जादों। जोंनि बिब' बिनानावफ्रा रान्दि जादों। दिनै सैथो खोथा बुंनायाव दिनै गोबां मास्टार प्रफेसारफ्रा गावथार जानानै बिथांमोननि फेमिलिफ्रा दिनै जों रानद्रिं खुनद्रिं दुखुथिया जानानै दङ। दिनै बिथांमोननि महर मुस्रिखौ नुयोबा लामा सामा नुयोब्ला जोंनि मेगनाव मोदै गनो नागिरो। दिनै दासिमबो गोथां महरै दं बिथांमोननि फिसाफ्रा बिथांमोननि बिसिफ्रा। दिनै बै समाव हयथा लिलाया सोरजों जादोंमोन। दिनै निखा दिनै जोंनि सानफ्रोमबो फेभारेट कागजसो जों नुदोंमोन गोथै मोननाय, सोरखौबा किडनेप खालामनाय, सोरखौबा गावथारनाय, सैथो खोथा बुंनायनि थाखाय सोरखौबा न'आव थांना बुख्रुब सुख्रुब खालामहैनाय। बै समनि सिमांखौ बै समनि जारिमिनखौ बे मुन ब्रह्मआ दिनैनि समाव बावगारदों नामा? दिनै बिथाङा बिखा दंना गैया? मेगन दंना गैया बिथाङालाय? दिनैहाय बिथाङा बर'नि जारिमिनखौ बे मिन्थिया। दिनै आं मिन्थिनायावथ' बियो मानगोनां मुन ब्रह्मआ
जोंनि मानगोनां हाग्रामा सारखौ बिगुमै मोनफ्लाङामोनब्ला बे बर' जाथियाव थानाय नंलामोन होननानै आं सानो। बिथाङा नाना माना पेन्ट फिसा गानग्रामोन होनना आं मिथिगौ। बे हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रामोन बियो मनमोहन ब्रह्मआ। दा नै बेबायदि हाफ पेन्ट गाननानै बेरायग्रा मानसिया दिनै बर' हारिनि जारिमिनखौ मा बुंनो लुबैदों बे? दिनै जोंनि मानगोनां जेरै जाय सुबुङा दिनै जाथिनि थैनाय थांनायनि थाखाय खामानि मावबोनानै सिन्था खालामनानै दिनै बेसेबां सेक्रिफाइस खालामबोदों, बेबायदि दिनै जोंनि प्रमद बर' सारखौ दिनै बेबायदि व्यक्तिखौ दिनै गाज्रि रावजों सोंखारिनाया माबोरै जानो हाथावगौ बियो? बेसेबां दुखुनांथाव बे जोंनि हारिनि थाखायनो बे दुखुनांथाव, जोंनि बयनिबो थाखायनो दुखुनांथाव। सोरबा सासे इउपिपिएल दोलोनि थाखायल' दुखुनांथाव नङा बियो, गासै बर' जाथिफोरनि थाखायनो दुखुनांथाव। बिनि बिसाक्त खोथा बुंनायफ्रा आं खावलायो जाहाथे फैबाय थानाय समफोराव बिथांनिफ्राय बे अयनाय अगियान रावफ्रा जाहाथे ओंखारा। आं बेखौ बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आं मनमोहन ब्रह्मखौ खावलायहरदों जाहाथे फैबाय थानाय समाव बिथाङा बेबायदि रावफोरखौ बुङा।